धेकियाजुलि पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि हालामनि बाथासिपुर समबार बाजारनिफ्राय 1.85 केजि गान्जा बोखांनो हादों। मख'नो गोनांदि बे बाजाराव गोबां बोसोरनिफ्रायनो सनजित सरकारा थाव साबुन माइरं बायदि फानबाय थायोमोन। बिथांनि बेफोरबायदि बेफार खालामनायखौ रावबो मिथियैयाव बिथांखौ पुलिस बिफाना खानो हायाखैमोन। नाथाय दा धेकियाजुलि पुलिसा बिथांनि बेबायदि बेफार खालामनायखौ मिथिनानै बिथांनिफ्राय 1.85 केजि गान्जा बोखांनो हाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सनजित सरकारा बे गावनि फालांगिजों लोगोसे गान्जाबो फानबाय थायोमोन, जायनि जाहोनाव ओनसोलनि गोबां लाइमोनफोरा गान्जाजों गफबना थानो खाबु मोनदोंमोन। धेकियाजुलि पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव सनजित सरकारनि गलानिफ्राय 1.85 केजि गान्जा बोखांनो हादों। बाजाराव दखान होबाय थानाय समावनो धेकियाजुलि थानानि ओसि राजा सरकारनि दैदेननायाव सनजित सरकारखौ हमनो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलजी, डेन्टेल, इउरोलजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।